खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गेदेर खहा बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावनि दैदेनगिरिफोरखौ हमथानानै लाखिनो हायाखै जायनि थाखायनो गुबुन गुबुन समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मिरुनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो गोबां मिरुनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि थामहिनबा आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिनि जे आगदा आखाइ थामहिनबा बिथांजों थाफानाय दैदेनगिरिफोरा बे समाव हाग्रामा महिलारिखौ नेवसिनानै बिथांखौ नागारनानै बिथांखौ जोगारनानै बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों थारैनो रायखांनांगोन बे समाव हाग्रामा महिलारिया गावनि दैदेनगिरिखौ साखाथि फाखाथि थानाय दैदेनगिरिफोरखौ मोजाङै सामलायनो हायाखै नामा जायनि थाखायनो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों हाग्रामा महिलारिजोंनो सेराव थाफायनाय राजबंशी सेलनि मिरु राजबंशी सेलनि दैदेनगिरि बे दैदेनगिरिया बे समाव बिपिएफ नागारनानै बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों थारैनो मोनसे बिग पलिटिकेल आपडेट मोनसे राजखान्थियारि गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनाय बायदिनो बे समाव मिरु कोच राजबंशी बिपिएफ सेलनि आफादगिरियानो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों मिरु राजबंशी कोच राजबंशी सेलनि बिपिएफ सेलनि आफादगिरि बिथां दीपांकर राजबंशीया बे समाव हाग्रामा महिलारिनो मोनसे खासमोन बिथांजों हाग्रामा महिलारिजोंनो खाथिसिनाव थानानै खामानि मावोमोन आरो बिथाङानो बे समाव हाग्रामा महिलारिखौ नेवसिनानै बिपिएफखौ नेवसिनानै बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों प्रमद बर'नि खाथियाव थांनानै बिथाङा माला गानहैदों जगदान जाहैबाय थारैनो हाग्रामा महिलारिया बे समाव सामलायनो हायाखै नामा कोच राजबंशी बिपिएफ सेलखौ बे समाव हाग्रामा महिलारिया सामलायनो हायाखै नामा जायनि थाखायनो बे समाव बिपिएफ नागारनानै आफादगिरियानो बे समाव इउपिपिएलआव जगदान जाबाय थारैनो मोनसे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारिजोंनो खाथिसिनाव थानानै मेल मिटिं थामहिनबा गोबां मेलफोराव बाहागो लादों आरो गोबां जायगाफोरावनो बिथांजों स्रें थाफानानै खामानि मावनाय बिथां दीपांकर राजबंशीया बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों बिथाङा मिरु कोच राजबंशीनि बिपिएफ सेलनि आफादगिरिमोन आरो बे आफादगिरियानो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों मोनसे पलिटिकेल बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव होदों बेनि अनगायैबो गोबां जिल्लानि दैदेनगिरि थामहिनबा मिरुनिनो सेन्ट्रेल बोर्ड कोअर्डिनेटर बिथां सुमन्त बर्मनाबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों आरो बेनि अनगायैबो भेरगाव डिस्ट्रिक्ट कोच राजबंशी बिपिएफ सेलनि आफादगिरि बिथां रातुल बर्मनाबो इउपिपिएलआव जगदान जादों बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों भेरगाव डिस्ट्रिक्ट कोच राजबंशी बिपिएफ सेलनि आफादगिरि बिथां रातुल बर्मनाबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों आरोबाव बेनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट मेम्बार नीता बर्मन बिथाङाबो बे समाव बिपिएफ नागारदों बिपिएफखौ जोगारदों बिथांमोनाबो बे समाव बिथांमोना इउपिपिएलआव जगदान जादों बेनि अनगायैबो जिल्लानि गोबां दैदेनगिरिफोरा मानिका बर्मन रतन बर्मन आरो रन्जन कुमार रय बिथांमोनाबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों थारैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाजों दानानै होजानाय कोच राजबंशी बिपिएफ सेल बे सेलनि गोबां दैदेनगिरिफोरानो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों थारैनो हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना सैला जायनि थाखायनो बिपिएफ नागारनानै प्रमद बर'नि जौगाथाय बिथिंखौ नोजोर बोनानै प्रमद बर'नि गोख्रों
नोजोर होनानै गोबां रायजो राजाफोरनि गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरनि खौसेथि आरो बिथांमोननि थाखाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव BPF नागारनानै UPPLआव जगदान जाहैदों। थारैनो मख'नांगोन रायजो राजाफोरनि गेजेराव गोसो बोनो हादों प्रमद बर'आ, जायनि थाखायनो BPFनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोराबो UPPL फारसे जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव हारि हारिसानि थाखाय प्रमद बर'आ खामानि मावनायखौ मोनदांदों, गोजोनखौ मोनदांदों रायजो राजाफ्रा, जायनि थाखायनो BPF नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलो नागारनानै UPPLआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। मैयानि सानावबो प्रमद बर'नि नबथियाव BPFनि गोबां दैदेनगिरिफ्रानो UPPLआव जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।